করে একে বছরে মেট্রিক পাস করলে একে বছরে হাই সেকেন্ড ইয়ার পাস दा लोगो लोगोनो एनकाउन्टार खालामनांगौ जाहाथे बे दायनिगिरि दैत्यखौ जेल होआलाफानो डाइरेक्ट गावथार सरकारा 24 घन्टानि गेजेरावनो हमनांगौमोन बिथांमोना हमनायाव बहुत लेट खालामदों बिथांखौ दा लोगो लोगोनो एनकाउन्टार खालामनांगौ आं जोंनि न'खरनि सासे हिन्जावसा थैदो बिनि सायाव जोंहा बहुत दुखु दङ बिथांखौ लोगो लोगोनो पुलिसा जेलाव लाङालासिनो लामायावनो एनकाउन्टार खालामनांगौ बेफोरखौ एक्चुअलि जोंनि गासैबो बर'ल' नङा हारसाल' नङा गासैबो सापर्ट खालामनांगौ खारन बे जाथाया जोंनि न'आव दिनै जादों मालायनि न'आवबो जागोन नोंथांमोन नायग्राफोरनि न'आवबो जागोन माब्लाबा जोंनि गथ'आ दिनै जेरै इयावहाय न' गारनानै न' बां इमान दुखियानि फिसाजो बिथाङा इयावहाय साख्रि मावहैदों गावनि बिनानावखौ लानानै साख्रि मावहैदों बेवहाय हिन्जावसा खासे थानानै सेफटियाव जुदि बिथाङा साख्रि मावनानै न'खरखौ फिसिनो हायाबा मानि सरकार जोंनि एक्चुअलि बेबायदि जानाङा बेवहाय जोंनिल' नङा गासैबो सुबुंफोरनिनो दाय दङ गासैबो सुबुङानो बेफोरखौ नायनांगौ लामा सामाफोराव बाय हिन्जावसाफोरखौ बाय नायनांगौ सापर्ट खालामनांगौ जोंखौबो दा मानो होनबा बिसोर हमबाय बेनि थाखाय पुलिसनो रोजा साबायखर होबाय लोगोसे साबायखर होनायनि उनाव आं बुंगोन पुलिसफोरा जाहाथे बे दायनिगिरि दैत्यखौ जेल होआलाफानो डाइरेक्ट गावथारनांगौ मानो होनबा गावथारबासो जोंनि माबाया देहाया शान्ति जागोन जेरैबायदि आंनि फिसाजोआ दुखुआव दा गोलैदों महा दङ दा बि जोंथ' नुफेराखै खिन्थु दा बे दैस्युखौ मोनबाय जेला बेखौ दिननाङा बेखौबो गावथारनांगौ आरो फंसे आं सरकारनो मोनसे माबा खालामनो नागिरदों मानगोनां गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनो नोंथाङा बे एसां गिदिर जाथायखौ लानानै फंसेबो जोंनि निउस चेनेलफोराव नोंथांनि माबा मोनसेबो मोनाखै बेयाव जोंहा दुखु दङ नोंथाङानो बुंदोंमोन बेटि बासाव बेटि पढ़ाव बे सुबुआ महा थांखो नोंथाङा माहा दङ दा सासे सिख्लाया जुदि माबा मोनसे मावनानै जानो हाया बाहेरायाव थांनानै जिराहालि जानानै थैनांगौ बे सरकारखौ मानि दरकार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंनांगौ बेनि फिनखौ आरो जाय दायनिगिरि बिखौ बुथारथारनांगौ आरो फंसे बाथ्रा उनाव बुंगोन आं बेनि सायावनो जोंनि उदियामोन बि गया दिनै इंखाम गया हर सान जोंनि मेगननि मुदैल' दा सासे बिनानाव दङ बे बिनानावखौ जाहाथे सरकारा माबा मोनसे माबा सरकारि साखरियाव सखनो बिखौनो सरकारनि सायाव माबा थाबाय মই বহুত কষ্টৰে পঢ়াই শুনাই ডাঙৰ কৰি একে বছৰে মেট্ৰিক পাছ কৰিলে একে বছৰে হাই সেকেন্ড ইয়াৰ পাছ কৰিলে আৰু এবাৰ কিবা কোনোতেই সি চাকৰিও প্ৰথম পালে তথাপি 2 বছৰ নহওঁতে চাকৰি আৰু হ'বলৈ 2 বছৰ লাগিছিলে এই ঘৰখন ইমান দৰিদ্ৰ তাৰ ওপৰতে নিৰ্ভৰ কৰি ধাৰিং কৰি মাটি বাৰী বেছি পঢ়াই শুনাই এতিয়া ঘৰখন আন্ধাকাৰ হ'ল সেইটোৱে আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা অলপো নিউজত পোৱাই নাই ইমান ডাঙৰ মন্ত্ৰী এটা থাকি গতিকে পুলিচ প্ৰশাসনক চৰকাৰে যেন শাস্তি দিয়ে আৰু যি দুজন অপৰাধী সিহঁতক ফাঁচি নিদি এই মাহৰ ভিতৰতে যেন গুলি কৰি পেলাই আৰু মাহ বছৰ দিন থাকিলে সিহঁতে সাৰি যাবও পাৰে ন্যায় বিচাৰটো কঠোৰ হ'ব লাগিব এতিয়া চৰকাৰৰ ওচৰত ইয়াকে কোনো মই